गोनां जागोन बा राजा लामायाव ओंखारनानै जोङो सोमावसारफिननो गोनां जाहैगोन जे नैबे जोंनि बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि रांबावजा आरो गामि सोसननाय। खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा भिडिअ थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै लोगोफोर मा भिडिअ लाना फैदों। स' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय आरोना, जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा, जोबजासिम नायनानै कमेन्ट होबानो जाबाय लोगोफोर। आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर अननानै। स' लोगोफोर नायलां आरोना भिडिअखौ जोबजासिम नाय, जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा, बेनिखायनो जोबजासिम नाय आरोना लोगोफोर। दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिल बियो जानानै फैबाय। दा बेयो दिन्दांदां महराव दङ। दिनैसिमबो ना बिनि रां बावजाया बारायदों, ना गामि नटिफिकेसन भिलेज नटिफिकेसन ओंखारदों, ना आरो इलेक्सन बिसायख'थि फाथिनांगौनि खोथा ओंखारदों। दा बेफोर खोथाया दिनै आद्रा जानानै दं। दा बेखौनो दिनैनि मेलनि गेजेरजों जे खावलायनो लुबैगोन आरो मेलनि गेजेरजों बेखौनो खावलायदों जे आसाम सरकार बिथांमोनखौ खावलायदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमासनि जि काउन्सिलनि रांबावजा, बे रांबावजाखौ बारायनांगौ आरो गामिनि जि भिलेज नटिफिकेसन, बे भिलेज नटिफिकेसनफोरखौ थाबैनो खालामनानै होनांगौ। आरो गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय भिलेज नटिफिकेसन फोसावखांनायनि उनाव आरो बिसायख'थिखौ थाबैनो खुंनानै होनांगौ। दा बेखौ आसाम सरकार बिथांमोनखौ खावलायदों। आरो बेजों लोगोसेनो नैबे जुदि एमएलए बिसायख'थिनि सिगां बिथांमोना जुदि नैबे खामानिफोरखौ जुदि मावनानै होआब्ला जोङो बिटिआरनि बाहेराव थानाय गासै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादल' नङा, गासै जोंनि बर'नि माहारियारि आफादफ्रा गोख्रों मोनसे थांखि लानो बाध्य जागोन जे जोङो गुबुन मोनसे सिन्था खालामनो गोनां जागोन बा राजा लामायाव ओंखारनानै जोङो सोमावसारफिननो गोनां जाहैगोन जे नैबे जोंनि बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि रांबावजा आरो गामि सोसननाय दानख'नाय आरो बिसायख'थि फाथिनांगौ थाबैनो जुदि नैबे एमएलए बिसायख'थिनि सिगां जुदि आसाम सरकारा खालामनानै होआ, अब्ला जोङो गासै बर'नि माहारियारि आफादफ्रा ज' जानानै जोङो राजा लामायाव ओंखारनानैबाबो जोङो हाबाफारिखौ लानो गोनां बायद' जायो।